हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे जोबोद दुखुनांथाव आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। नैबे सावगारियाव नुनाय बिथांखौथ' नोंथांमोना बयबो मोजाङैनो सिनायखायो जानांगौ। बर' सावथुन मुलुगनि सावथुन महरगिरि, दिहुनगिरि आरो दुलाराय बर' महरगिरि गौथुमनि बारग' आफादगिरि, लोगोसे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बोसोनगिरि बिकाश बसुमतारी बिथाङा बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। बावैसो सिगाङाव फैलाजे बरगयारी बिथाङा बे बाथ्राखौ मिथिहोदों। बिथां रुंसारि जालांनाय बिकाश बसुमतारीया बर' सावथुन मुलुगाव गोबांथार बर' सावथुनफोरावनो फाव खालामबोदों आरो जोंनि बर' सावथुन मुलुगखौ बिहोमा होबोदों। बिथांनि मख'जाथाव मोन्नैसो मुंदांखा बर' सावथुनफोरानो जादों सतबांसा, जाय सावथुनाव जों राजर्षि बसुमतारी, जिउथि मुसाहारि, संगिना ब्रह्म बिथांमोनखौ जयै फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन। बिनि उनाव बारहुंखानि थै, बे सावथुनावबो जों सुखबीर कार्जी, राजीव ब्रह्म, निजोम रिजुमनि, फैला आरो मेन्डेला बिथांमोनखौ जयै फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन आरो बिथांनि बैकट सावथुनावबो जों जिउथि मुसाहारि बिथांखौ सानैजों जयै फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन। बिथांनि रुंसारि जालांनायाव बर' सावथुन मुलुगहा गोबांथार खहा जाबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो, बेनि थाखाय आं इसोरनिसिम आर'ज खालामो। नोंथांमोनाबो बिथांनि जानानै इसोरनिसिम आर'ज खालाम जे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। लोगोफोर, नोंथांमोनहाबो बे खौरांखौ मोननानै जोबोरैनो गोमोदों आरो दुखु मोनदों जानांगौ। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेटनि सोमोन्दै मिथिनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नटिफिकेसननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो।